गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद फुयो गोबां आबाद मावनानै जायो बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया किन्तु जोंनिखौ जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोरखौ मावनानै जानो मोना जुदि ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन बेबायदि जों समस्त जेनाखि बागान खालामनो नागिरदों बेहाय रावनिबो गुबुन हारिनि हा गैया जोंनिनो बर' राभा एसटि हारिनि मानसिफोरनि हा दङ आरो माखासे माइसालि माइ गायनानै जाग्रा हा दङ बेफोरखौ लाफानानै बिथांमोनहा दिनैहाय जे हाया जाया बेखौनो गावसिनि मेजारमेन्टनिखौ लानानै खालामनो नागिरगासिनो आरो दा बिथांमोनहा जोंनि खोथाखौ जुदि गनायाबा जोंनि सलुसनखौ बुजियाबा जों मोनसे थांखि लादों जोंनि हाखौ जुदि बिथांमोनहा लाथारनो सानोबा जोंखौ गावथारफैथों जोंनि रायजो राजाखौ गावथारथों गावथारनानै बे हाखौ लाफैथों होननानै जों मोनसे थिरांथा लादों आमार बर' मानुहे क्षति हब आमार राभा मानुह क्षति हब आमार मिसिं मानुह क्षति हब आमार कार्बि मानुहर क्षति हब घर बारि যাব और সেই মানুহক ক্ষতি কৰি পেলাই সেই মানুহক ঘৰ বাৰিৰ পৰা উচ্ছেদ কৰি সেই কাৰণ দিল্লীলৈ আমি কিন্তু কেতিয়াও যাবলৈ দিব নোৱাৰো बे उत्तम हाज'वारिखौनो जोङो बे आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्तासे बायनानै बेखौनो जों लुथेनोसै माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोन जोंहा दाख्लै बावैसो परबतजला हालामावहाय जे आदानि ग्रुप कम्पानियाहाय 3,000 बिगा हायाव दा मोनसे आसाम पावार थार्मेल प्रजेक्ट दा लुनो थांगासिनो दं दा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्राहाय बेवहाय गोबां खुद्रिसारदों नोंथांमोन दा बे भिडिअनि गेजेरजों सैथो बाथ्राया मा नोंथांमोना मोनथिलांगासिनो दं आरोबाव नोंथांमोन मोनसे दुखुनांथाव खौरां जोंनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोना गोबां खुद्रिसारदों दा मानि थाखाय खुद्रिसारदों होनब्ला नोंथांमोन परबतजला हालामाव बिफां बागान गायनो थाखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोननि ट्राइबेलनि हाखौहाय आसाम फरेस्टआ दखल खालामनो नाजादों बेवहाय बागान खालामनो नागिरदों बिफां बागान गायनो नागिरदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना बर' हारिनि रायजो राजा बिथांमोना थागिबि बिथांमोना बयबो लोब लोब लैहोर लैहोर फैनानै खुद्रिसारदों दा नोंथांमोन बेवहाय थानाय जे बिफां बागान गायनो नागिरनाय दा गासिबो हाफ्रानो जाहैबाय जोंनि बर'नि जोब बे बिफां बागान गायनो नागिरनायावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानो खुद्रिसारदों बुङोब्ला दा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोराहाय दा बे हायावनो आबाद मावनानै जिउ खुंनानै थांनानै थागासिनो दं दा बे भिडिअआव रायखांनाय मथे बेवहाय 7था गामि दं दा 7था गामिखौ लानानै दा बेवहाय मोनसे बागान खालामनो नागिरदों बिफां बागान दा आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा थारैनो नोंथांमोन दुखुनांथाव बाथ्रा जोंनि ट्राइबेल जोंनि आसामनि थागिबि इन्डिजिनियास नामावल' इन्डिजिनियास दा बेवहाय रायजो राजाफोरनि आबाद मावनानै जाग्रा गोदो गोदायनिफ्रायनो रायजो राजाफ्रा बेवहाय थानानै जिउ खुंनानै रायजो जाबोदोंमोन बेयो गासिबो ट्राइबेलफोरनि हा दा रायजो राजाफ्रा गोबां बेसेन गोसा खोथा बुंदों सैथो बाथ्रा खोथा बुंदों नोंथांमोनाबो बिनि गेजेरजों नुलांजोबगोन जुदि बे हाखौहाय फरेस्टआ दखल खालामनानै गासिबो बिफां बागान गायजोबोब्ला बबेहाय आबाद मावनानै जागोन दा मानसिनि जिउ खुंनायनि थांनानै थानायनि जिउ खुंनायनि गोरलै राहायानो जाहैबाय आबाद मावनाय दा आबाद मावनानै जानोनो जुदि मोनाब्ला बिथांमोना जुदि हाखौ हगारना होनांगौब्ला गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय बे परबतजला हालामाव बिथांमोना दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोखि दा हाफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरा दा बेबायदि दखल खालामजानानै जे जायगायाव बर'फोरा आबाद मावनानै गायनानै दिनैसिम थांनानै दंमोन दा बे हाया दा सिख'जानो दखल खालामजानो थांगासिनो दं आसाम फरेस्टजों बिथांमोना मानाबो खालामथायाखै बिथांमोना बुंदों गावसिनि आबाद मावनानै जाग्रा हायाव गायनो मोना दा बेलेग साइड दङ
दा बेलेग साइडआव दा 80 बिगा हायाव दा बिथांमोना गायनो हागोन दा बिथांमोना बेखौनो हास्थायदों आरोखि गावसिनि आबाद मावनानै जाग्रा गोदो गोदायनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोनाय बे हाखौहाय दखल खालामोब्ला खुद्रिसारगोन मानो होनोब्ला बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेहाय थानानै रायजो जाबोनाय जिउ खुंबोनाय आबाद मावनानै जाबोनाय बिथांमोननो हानि पाट्टासो होनांगौ दा जोंनि सरकारा बिथांमोननो थाबैनो हानि पाट्टाखौ होयोब्ला मोजां जागोन मानो होनोब्ला बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय दासिमबो हा पाट्टा मोनाखै जोंनि ट्राइबेल एन्ड रेड ब्लकआव दा जोंनि बर' हारियानो हा पाट्टा बानायोब्ला दा गोबां खामानि मावनांगौ दङ गोरलैयै जानानै फैयो आरोखि आरोबाव नोंथांमोन बे थार्मेल प्रजेक्ट जे आदानि ग्रुप कम्पानिया जे बेवहाय जोंनि बिटिआर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जे मोनसे कम्पानि गायसननो नागिरनायाव जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मानि थाखाय प्रटेस्ट खालामदों मानि थाखाय गोख्रों सोमावसारदों नोंथांमोन दा आं बेखौसो बुंनो सानदों नोंथांमोन जे जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय जेबो बेनिफिट गैया आरोखि दा जोंनि रायजो राजाफोरनो बेनिफिट होयोब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ वेल काल्चार खालामगोन मानो होनोब्ला जोंनि साखाथियाव थानाय जोंनि जायगायावनो थानाय खाथि खालानि थागिबि बिथांमोन आरो जोंनि बड'लेण्डनि सुबुंफोराहाय बेवहाय जबफोर बा लेबारफोरबाबो स्कपखौनो मोननाय नङा मानो होनब्ला गुबुन जायगानिफ्राय फैनानैसो गासिबो मावफैजोबो दा सिकिउरिटि गार्डखौनो होन लेबार खामानिखौनो होन जों गासिबो थाखा फैसा होनानैसो कम्पानियाव जइन जानानै मावनांगौ जायो जों दा एनटिपिसिखौ नुयो एनटिपिसियावबो जों बेफोरबायदि थाखा होनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनो दा लेबार खामानि मावो एनटिपिसियावहाय थाखा होनांगौ आरो नोंथांमोन क'क्राझार मेडिकेल कलेजावनो सिकिउरिटि गार्ड बा माबा मोनसे मावनो थाखाय जा थाखा होनांगौ नोंथांमोन बेहाय जेबो रिक्रुटमेन्ट लाया थाखा होनो हायो जाय बांसिन दा बियो साख्रिखौ मोनगोन सिकिउरिटि गार्डबाबो बा माबा मोनसे जबबाबो दा जोंनि रायजो राजाफोरनो बेनिफिट नांगौ मोनसे थांनानै थानायनि थाखाय राहा मोनसे बेवहाय जगार खालामना होयोब्ला दा रायजो राजाफ्राथ' गोजोननाय मोनखागोन दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिसारदों दा बेवहाय जोंनि बर'फ्रा जेबो स्कप मोननाय नङा गासिबो गुबुन जाथिनिसो फैजोबगोन जों बेखौ नुनो मोनो आरोखि मानो होनब्ला बियो गोदोनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो दं दा जोंनि ट्राइबेलनि एसटिनि सिटफोरखौनो दा गुबुन जाथियासो लागासिनो दं नोंथांमोन जोंनि दानि सरकाराबो बेखौ गोख्रों नोजोर होनांगौ डायलग माने खुगाजोंल' जाया खामानिखौ मावनानै दिन्थिनांगौ आरोखि मोजां मोजां गोदै गोदै बुंनानै मा जानो दा खामानियासो मेन आरोखि खामानि मावनानै दिन्थिनो हानायासो बेसो देरसिन खामानि आरोखि रायजो राजाफोरनि थाखाय दा एमएलए उखिल गगৈ बिथाङाबो बुंदों नोंथांमोन बिनि सायाव आरो बिथाङा बेसेन गोसा बाथ्रा बुंदों जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय प्रमोद बड़ो डांगरिया আপোনাৰ স্বজাতিৰ মানুহক খেদি লৈ বিটিএডিৰ স্থায়ী বাসিন্দাক খেদি লৈ আপুনি আদানিক আপুনি অমিত শাহক তেল মাৰিবৰ কাৰণে আদানিক মাটি দি যদি কাৰোবাক বেঘৰ কৰে তেলা আপোনাকো খুদাই এৰা নহব বিটিআৰ নিৰ্বাচন আহি আছে কিবা ৰোল ল'ব আপুনি নাই নলয় আপোনালোকে বড়ো মানুহৰ মাজত নিজৰ শাসন ৰাখক বিজেপি কংগ্ৰেছ কাকো সোমাবলৈ নিদিব যি কাজিয়া লাগে নিজৰ ভিতৰত কৰক যি ভাল হয় বেয়া হয় দালালি কৰিলেও নিজৰ ভিতৰত কৰক যি পইচা কেইটা বিক্ৰী দিলে যায় সেইকেইটাকে এই বাহিৰৰ হিমন্তহঁতক খাব নিদিব তো এটিএম বনাবলৈ নিদিব বিটিআৰটোক হিমন্তৰ মই অসমবাসী ৰাইজক জনাব খুজিছো যে যেতিয়াই সুযোগ পাওঁ তেতিয়াই বিধানসভাত মই এটা প্ৰস্তাৱ আনিম কোন ডিভাইসত আনো কথাটো পাতি ল'ব লাগিব কোনটো আমাৰ ৰোলত আনিব লাগিব কথাটো পাতি লৈ যে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম বডুফা আমাৰ বড়ো জাতিৰ পিতৃ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম जोंनि रायजो राजाफ्रा ओरैनो खुद्रिसारा नङा होमबा रायजो राजाफ्रा खुद्रिसारो जे माबा मोनसे बेनिफिट मोनबा हामगौ बे जोंनि जायगायाव मोनसे कम्पानि जाबाय जे थार्मेल पावार प्रजेक्ट जाफैबाय जे बेवहाय मोनसे स्कप मोनोब्ला थांनानै थानायनि राहा मोनोब्ला लेबार खामानि मावो दा गोबां जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकखौ बेबायदि दखल खालामनानै आरो जोंनिनो मानसिखौनो स्कप होआब्ला एसेबां दुखुनांथाव नोंथांमोन बे जाथाया जागासिनो दं दानिल' नङा सिगां समनिफ्रायनो जाबोगासिनो दं दा बेखौ जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा बेखौहाय गोख्रोङै नोजोर होनांगौ मानो होनब्ला बेवहाय मोनसे थार्मेल प्रजेक्ट पावार जायोब्लाबो जोंनि मानसिया जोंनि हारिया बांसिन स्कप मोननांगौ बे जायगा खाथि खालानि मानसिफोराहाय थांनानै थानायनि मोनसे राहा मोननांगौ आरोबाव जे 7था गामिनि हाखौ आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ जे दखल खालामनानै बिफां गायनो नागिरनाया दा रायजो राजाफ्रा माना खालामाखै माना खालामदों मानि थाखाय
दा बे बागान खालामनायावहाय जोंनि रायजो राजा जे आबाद मावनानै जाग्रा माइ गायनानै जाग्रा गायग्रा हाखौबो गासिखौबो दखल खालामनो नाजादोंमोन। दा बिनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा खुद्रि सारदों। बेलेग साइडआव गोबां हा खालि दं, बेवहाय खालामनो हायो। दा जोंनि एरियायावहाय मानो बेबायदि जोंखौल' मा गाज्रि नोजोरजों नायनाय बायदि टारगेट खालामनाय बायदि मानो बेबायदि इनाय हाबा मावनो नागिरखो? दा नोंथांमोना जे पर्बतजरा थार्मेल प्रजेक्ट पावार बानायनो नागिरनायाव जोंनि रायजो राजाफ्राहाय मा रिएक्सन होआमोन आरो दा मा जागासिनो थासारिया? दा रायजो राजाफोरजों सावरायनानै आरो हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन मोनसेबो न'आ बेवहाय थाङा, जे मोनसेबो न'खौ लाफानाय जानाय नङा। दा बे बाथ्राखौ बुंदोंनो हिमन्त बिश्व शर्मायाबो, रायजो राजाफ्रा बुंदों पर्बतजरा हालामनिया। दा नैबेसो दुखुनांथाव नोंथांमोन, जोंहा बर' हारिनि 7टा बर' गामिनि रायजो राजाफोरनि गायग्रा हाया, मावनानै जाग्रा आबाद मावनानै जाग्रा हाया बेबायदि दखल खालामोब्ला बिथांमोना बहाय आबाद मावनानै जागोन, मा खालामनानै जागोन? बिसोर दुखुनांथाव आरोखि। दा गासिबो जोंनि जायगायावहाय बेबायदि कम्पानि इन्डास्ट्रि जायोब्ला बांसिनै जोंहा बर'फ्रा स्कप मोननांगौ आरोखि। जोंनि बर'आ बेवहाय थांनानै थानायनि मोनसे राहा मोननांगौ। दा बेफोरबायदि बेनिफिट थायोब्लासो जोंनि बर'आ वेलकाम खालामगोन, गोजोननाय मोनगोन। दा सुबिदा मोना गासिबो खामानियावनो थाखा फैसाजोंसो जाजोबो। दा बेफोरबायदियासो गाज्रि गोहोम खोख्लैयो। दा बेनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बांसिन सोमावसारदों। बा पर्बतजरा हालामावनो जा बा गुबुन हालामावनो जा बेफोरबायदि बेनिफिट मोनै स्कप मोनैनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनै सोमावसारदों। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा बिबुंथि बुंलांदों, सैथोआ मा? बुंनो गोनाङा बेनो जे जोङो 80 हेक्टर हाखौ गारनानै जे जोंनि बे एसेल' हाखौ दुब्लिजों नांजाबनाय हाखौ जे बिसोरो बागान गायनो नागिरदों। आङो बेखौनो बुंनो नागिरो जे गरायमारि गामिनि गामि गोरा जानानै आङो बेखौनो जोंनि दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनिसिम आङो बेखौनो खावलायहरनो नागिरो, जाहाथे बिथांमोनहाबो बे हायाव एसे सालिजारि खालामनानै नाहरो। मानो होनोबा जे हाखौ बिथांमोनहा गुबुन हारिफ्रा खोथिया मावनानै दङ, बे साइडजों हाया मथा मथि 80 हेक्टरसोनि बारा दंखायो। दा जोंनि बे बर' जातिफोर जिहेथु दुब्लिजों नांजाबनानै थानाय रोबैखौसो दिनैहाय बागान सेंसन लाबोनानै बिथांमोनहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जर जबस्ति खालामनानै गायनो नागिरगासिनो दङ। दा आङो बेखौनो जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं बेखौनो खावलायहरनो नागिरदों, जाहाथे बिथांमोनहा बेखौहाय एसे सालिजारि खालामनानै नायो, जाहाथे नैबे 80 हेक्टर हाया जे खालि दङ बेखौ जाहाथे सिगाङावनो फरेस्ट खालामनायखौ जागायग्रोयो, बेखौ आङो खावलायहरनाय थाबाय आरो गोजोन्थों। दा बिथांमोनहा जोंनि रायजो राजाखौहाय जर जबस्तिसो खालामगासिनो दङ। जे जोंनि 7टा गामिया जे बिथांमोनखौ बुंदों जे 80 हेक्टर हाजोंहाय बागानखौ खालामग्रो होननायाव, दा बिथांमोनहा मानि खारनाव जे जोंनि बे दुब्लि मैरों जे दुब्लिखौ लाफानानै बिसोरो बागान खालामनो नागिरदों, जों बेखौ बुजिस'नो हायाखै आरो। दा बेखौनो आङो जोंनि बिटिआर सरकारखौ गले गले खावलायनाय थायो, जाहाथे बे 80 हेक्टरजोंनो बागानखौ जागायग्रोयो आरो। बर' समस्त जेनाखि बागान खालामनो नागिरदों बेहाय रावनिबो गुबुन हारिनि हा गैया। जोंनिनो बर' राभा एसटि हारिनि मानसिफोरनि हा दङ आरो माखासे माइसालि माइ गायनानै जाग्रा हा दङ। बेफोरखौ लाफानानै बिथांमोनहा दिनैहाय जे हाया जाया बेखौनो गावसिनि मेजारमेन्टनिखौ लानानै खालामनो नाजागासिनो। बिटिआर सरकारखौ आङो जोंनि नैबे बेलाख'वा बनम ओनसोलखौ आङो नायबिजिरनानै नायनो थाखाय खावलायनाय थादों, जाहाथे जोंनि बुंनाया नंगौना नङा, जोंनि रायजोनि आबदार खालामनाया नंगौना नङा, बिटिआर सरकाराबो जाहाथे बेखौ एसे जाज खालामनानै नायो, बेखौ आङो जोंनि रायजोनि जानानै खावलायहरनाय थाबाय। बे हानि थावनि जायगानि नामखौनो बुङो जाबाय बेलाख'वा बनम ओनसोल बुङो, आरो बे रेन्जआ जाबाय बेलाख'वा बिद रेन्जआव गोग्लैयो, बेलाख'वा बिद रेन्जआव गोग्लैयो आरो खराघाट रेन्जनि आन्दाराव आरो। जोंनि जेब्लानाखि एनडिएफबिआ सिजफायार जादोंमोन बे सम 2005 बे समनिफ्रायनो जोंहा बेयाव मोनसे एनडिएफबि केम्प दंमोन आरो बिथांमोना जोङो बे ओनसोलनि 6टा बर' गामि जोङो सावरायनानै बिथांमोना बे जायगाखौ लादोंमोन। जोंनि राभा मोनसे बस्ति दङ, बिखौ लानानै 7टा जायो। दा बे हिसाबै जोङो बिथांमोननो हगारलायनाय बै समाव केम्प दङमोन। बिथांमोननि आमोलावनो बेयाव काजु बादाम जादोंमोन। बे काजु बादामा दिनैसिमबो नेरसोन दङ। आरोबाव बिनि उनाव थालिर बागान दंमोन। बेनिफ्राय फैयै बिथांमोना दिनै सिजफायाराव फैबाय। दा जोंहा बेयाव दिनैनि ज' ओंखारनायनि खारना बेनो जे जोंहा गोदो आबै आबौ आमोलनिफ्रायनो जोङो बे जेनाखि हगारनाय जायगा, बे जायगायाव जोङो गोदोनिफ्रायनो सिबिं आबाद मावनानै जाबोयोमोन। नाथाय
थांनाय 4 बोसोरसो सिगां फरेस्ट बिफाननिफ्राय फैनानै जोंखौ माना होनाय जादों सिबिं खुयै होआखै सिबिं खुयोबा ट्रेक्टर लांनो नागिरो नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो जों बर'आ एसटि हिसाबै जोंहा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायाव बिथांमोना बादा होफैयो नाथाय नैबे जायगाखौ नोंथांमोना नाय बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो गोबां आबाद मावनानै जायो बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया किन्तु जोंनिखौ जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोर बेयाव मावनानै जानो मोना जुदि ब्रा ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन बेबायदि जोंखौ धमखि होफैयो आरोबाव मोनसे जाना जाहैबाय दिनै फरेस्ट बिफाननिफ्राय जोंनि रायजोनि खुनु कनसाल्ट गैयालासेनो बिथांमोना 62.5 हेक्टरनि मोनसे सेंसन लाबोदों जोंहा बेयावनो जोङो दिनै ज' जानो गोनां जानानै फैदों जोङो बे 62.5 जेनाखि हेक्टर बिथांमोना सेंसन लाबोदों जोंहा बेयाव अजद गैयामोन नाथाय दिनै जोंनि दखल सत्तम हाखौसो जोंखौ लोगोसे जोंनि माइ गायग्रा हाखौ माखासे लांफानानै बिथांमोना बे बागान खालामनो नागिरदों नाथाय नैबे गोलैसोनानै थानाय हाखौ सावगुरिनिफ्राय लानानै नैबे भेलाखौबा धलासिम थिनालिसिम मथा मथि 80 हेक्टर बिगा हा दङ बेखौ आनज्रायनानै जों बर' मावनानै जाबाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला बे बिथां एनजिअफोरनि मानसिफ्रा बिथांमोना बे लामाजोंनो सानफ्रामबो थांलाय फैलाय दैलि थांलाय फैलाय जोंहाथ' सन्देह दं बेयाव माबा मोनसे अनसुंथाइ लानानै पकेट मानि खरसा लानानै बिथांमोनखौ सान्स होयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो जोङो नैबेखिनिखौ जोङो सिगां जागायजेनजानो लुबैदों फरेस्ट बिफाननिफ्राय जेनाखि सेंसन फैदों नैबे जेनाखि आबाद मावनानै जायो बे जायगाखौ जोङो गायग्रोनांगौ बिनि फरे जोङो सावरायनायनि गेजेराव जुदि जोंहा हगारथाव जायोबा जोङो बेखिनिखौ हगारलायनाय जागोन रायजोजों सावरायनानै किन्तु नाथाय जोङो बेखिनिखौ हगारग्रोनाय जानाय नङा जोंनि दखल थानायखौ बे जोंनिफ्राय 7टा गामिनि रायजोनि डिसिजन आरो बियो खारन बेयो जोङो गोबां समनिफ्राय जोङो बे दखलाव दङ जोंनि रायजोआव दा जुदि बेवहाय जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ जुदि पर्बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेला रेडि दं किन्तु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय दा बियो गासै 18,000 कौटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन पर्यायक्रमाव प्रथम पर्यायाव हयथ' माने कयेक हाजार कौटिनि जागोन लासै लासै 18,000 कौटिसोनि आरो बेवहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन हाजार मानसिफ्रा बाहाय एमप्लयमेन्ट जागोन आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै पर्बतझरायाव रेलवे कच फेक्टरि जानो थांगासिनो दं आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन आदारवाइज रुपसि एयारपर्टआबो कमार्सियेलि भाइबल जानानै गैया दा बे जायोबा आरोबाव बासबारि रेलवे स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया ताखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया ताखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' गामिखौ उच्छेद खालामनानै बिसोरनो हा होनाय जानाय नङा आरो हाबा होनायनिबो खोथा गैया थ' बे हिसाबै बेवहाय जोंहानो स्कप दंजोबो बेखौ बुजिलायनांगौ जों जबरदस्तिथ' नारसिननानै बानायनो हाया मानसिफ्रा एग्रि जानांगोन खिन्थु बे हाजार मानसिफोर जे साख्रि मोननो हागौ हाजार मानसिफ्रा बिजनेस मावनानै जे थांनानै थानो हागौ आरो बेनिफ्राय बे मोनथामसो जिनिसा जायोबा रेलवे कच फेक्टरि आरो थार्मेल प्रजेक्ट आरो बे एयारपर्टआ जुदि मोजां रोखोमै सोलियोबा पर्बतझराया अल आसामनि गेजेरावनो वान अफ दि मस्ट एडभान्स साब डिभिजन जानो थांगासिनो दं खारन धुबरी आरो गौरीपुर बे इन्टिग्रेटेड मोनसे सिटियाव डेभेलप जालांगासिनो दं खाथिनि कचबिहार टाउनाबो हयथ' लासैनो दुरबल जालांगोन बेबायदिबा थ' जोंनाव दा बिटिसिआव गासै 37,000 crore इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों एडभान्टेज आसामाव आरो बाहाय इन्दिनि इन्डास्ट्रि फैगोन बे हयथ' बाहाय जानाय नङा
बा बहाबा जागोन रानलाजोब्बाय जों बहा होनो हा नागिरगासिनो दं थार्मेल पावार प्रजेक्टआ मोनसे जोंनि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै फैदों दा जुदि पर्बतजरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन गसाइगावआव लांगोन दतमायाव लांगोन आंथ' दतमानि मानसि आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो खारन आंहा आंनि गायग्रा हायाव जुदि आङो जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10टा जेनेरेशनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा आरो थेवब्लाबो आं मोनसे खावलायनाय मा हाखौ थांजानो नाङा एबा जों थांहोनोबो हाया रावनिबो हाखौ सेनानैबो लानो हाया बेयाव जाया बेयाव एसे एनै 1 इन्सि 2 इन्सि दोरोदलायनानैबाबो बेवहाय जे खालामनांगौ बेबायदि माहल खालामनाङा सोरबा जे इन्डास्ट्रि गायसननो फैदों बे गिनां खारलांलायनाय बे खुनुदिन इन्डास्ट्रि फैनाय नङा होमबाना बिटिसिआव दा बेखौ आं खावलायगोन ओंखायनो बुजा बुजि बा रायलायनायनि गेजेरजों खालाम गभर्नमेन्टआ बिटिसिआ रायलायगोन बै गामिफोरजोंबो रायलायगोन आरो बेवहाय फरेस्ट रिजार्भ माबा माबि बे गिदिर बाथ्रा नङा बाहाय ओरैनोबाबो PRF बियो रिजार्भ फरेस्ट नङा PRF नङा होमबा आरो हाग्रा बंग्राफ्रा गैलानो फ्रायानो थ' बे इन्डास्ट्रियाव गायसननायाव मा एडभान्टेज दं बेखौ बिजिरनानै नाय डिसएडभान्टेजबो नाय दा लसआ खमबा लाबा बाराबा बेखौ गायसननो होनायाव जोङो आपत्ति जानो नाङा खिन्थु बे साइडआव नङा बै साइडआव नोंथांमोनानो माबाखौ हो एडभाइसखौ हो आरो खिन्थु पर्बतजरा गारनानै खारफिनलांनाय परिबेस फैबा देनां उनाव बे जायगानि मानसिफ्रानो आफस'सजों बुंगोन जे मानो लांफिनखो थ' बेफोरबायदि परिबेसखौ लाबोनो नाङा आरो राजनितिबो जानो नाङा दे बाहाय आदानि बा सोरबा जिन्दाला राजनिति खालामफैयाखै बाहाय इन्डास्ट्रि गायसनदों बाहाय प्रमद बर' बा UPPL खौ प्रशंसा खालामनाय नङा बिसोरो गावसिनि फैसाजों इन्डास्ट्रि गायसनदों आरो माथ्र' दा बेखौ साननानै नाय आं खावलायगोनल' बेनो जबरदस्त गायसननांगौनि बाथ्रा गैया